हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ सिगांग्रो बरायनाय जाबाय। ओरैनो बैसागोनि थाखाय सिफुं गोदान गोदान बानायदों। नोंथांमोनाबो नायदो नै। जुदि सोरनोबाफोर बैसागोनि थाखाय नांगौ जायोबा कल खालाम आंनि कन्टेक्ट नाम्बाराव। आं कन्टेक्ट नाम्बार होखादों डिसक्रिपसनाव। नांगौबा मोनगोन। आरो नोंथांमोननि जि स्केलखौ नांगौ बे स्केलाबो गैयाबा आं बानायना हरखायो। जों सेलाव बानायखायो। नैबे ट्रेडिसनेल बे सिस्टेम जागोन आं ट्रेडिसनेल सिफुङा आरो नैबे क्लासिकेल। मा स्केल आं नोंथांमोनाव अर्डार खालामबानो जाबाय। कमेन्ट बक्सआव बुंहर सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला। आरो हायोबा लोगोसे आंनि वाट्सएप नाम्बार आं होखागोन बेखौ डाइरेक्ट वाट्सएपआव मेसेज खालाम।